आच्छा फैसा हले रेडि जाबायथ' आदा बे फैसाखौ आङो रेडि खालामजोबखाबायमोन मोजां दे बिदिबा मोजां नाथायबा हले आंनि फिसायखौथ' मोनफिनगोन ना आङो फैसाखौल' लाबोदो बास होमबानो मा मोनफिनबाय आरो जागोन दे आदा फैसाखौ आं गासैबो रेडि खालामजोबखाबायमोन आरो नोंसोर जेसेबां बिदों बेसेबांनो लांगोन माथो बिदि जानांगौ दा आरो पुलिसनोथ' खबर होनोबो दासानखा जागोन दे आदा रावनोबो खबर होआ दे होमबालाय सिन्था जानांला र' आदा एसे साइडथिं थांनानै रायलायनि मानोबा अह आदा नोंथाङानो बुंबायना दासो रावनोबो दाखिन्था रावनोबो दा मिथिहो दायो बायसान्स सोरबा खोनाबायोबा ओरैनो माथो इन्जुराबो खोमा दंलायनो बेखायनो आरोलै अरे बा बिराद सामाजदार माथोलाय नोंथ' आदा आरोथ' दायो आङो नोंथांजों एकदम बयफ्रेन्डजों रायलायनाय खोमानाया बेफोरबायदिसो रायलायदों दायो बा मोजांथ' होमबा नोंनि मोजाङा बांद्राय गोबाव मोजां थानाय नङा रंजाना लाखा मा होनदों माबा होनदों नामा नङा दा आं जेबो होनाखै एसे साइडथिं थांनि र' एसे बै बारि खनाथिंसो थांसैलां दा बायसान्स सोरबा खोनाबायोबा ओरैनो जि खस्थ' मस्थ'सो रायलायदों आङो एसे मोनायाव माथो खालामबाय थादोंलै बेलाय र' थांफानि आं आयु माथो जावैसोसोलाय हाबाब आं बहाथो थांनो ओंखारखो बिथिंजायलाय मोनागुनानो आजां गाजांनो बाथरुमाबोथ' बिथिंजाय थाङा ससे नायना फैनिहा आङो ना मोदायसो लोगो मोनबायबायसै नै जावैसो बहा थांनो ओंखारखो बिथिंजायलाय मोनागुनानो र' बाब नानिखौसो फोजाहैनो ना बिनि उन उनसो थांनो जाखो आङो जावैसो ओइ एमि आइ माबाफोर उसुबिदा जादों नामा ओंहोथ' आयै जेबोथ' जायाखै माबा नोंखौ खामानिफोराव गोसो गैया एसे टेनसन होनायखाय सोंदों आं आइ मा जादों साननानै आरो ना आबायासो फन हराखै नामा आइ हरदों आयै बर'साया दहाय खनसे फन हरखांबाय ओमफ्राय थाबैनो फैगोन होनदों थाबैनो माने न'आव दिनैबो फैबावा नामा बेलाय खामानिया जोबथ'वाखैनो आयै जोब्बा फैगोन होनदों मा खामानिसो बेलायहाय न'आव फैनो सोलाबलायै ओमफ्राय बिदि खामानिखौलाय दोनथ'ना फैबा माथो जायो दाख्लैनो थांदों मानसिया न'आव थानानैबो न'आव फैनो गोसो गैला आरो बियो नङा आयै बिदि नङा बर'साया एसे बेस्थ'खायसो फैनो सोलाबाखै होनदों दे खामानियाव बेस्थ'बालाय माथो होनबावनो आरो दे जायखिया फनखौल' हरबाय थाबानो जाबाय आइ माला फैयो माला मायो दे जागोन आयै बाखि गासैबोथ' थिगैनो दंना आइ आयै माने आङो आइमोनखौसो गोसोखांदोंमोन होमबालाय न'आव थांना फैब्रबा माथो जायो नानिखौबो लांफाबानो जाबाय न'आव ओरैनो बेरायथावथाव आबैजों नोंजों थांबानो जाबाय थांथ'ला दे आयै माब्लाबा थांनोसै दे होमबालाय आइ नोंबो दा बांद्राय गोबाव दाथासै उन्दुदो मोनाबायना जागोन आयै दे माबाफोर उसुबिदा जायोबा खिन्थादे आइ दे बिदि सिरि थाबाय थानाङा जागोन आयै बेनोथ' आयै आं मारै खिन्थानो देनाय दानो खिन्थागोन दानो सहायनो हानाय नङा नोङो आयै गाबोन जुरिजों थांना फैनोसै खेबसे ओमफ्रायसो मा जायो खिन्थाफैनोसै आं न'आव आच्छा बेवहायसो रायलायखुमानो मोनबाय आरो ना हेलौ र' सोरजों रायलायनायनि आं हेलौ आदामोन आं नोंसिनि फनखौ नेना दंगासिनोमोन दहायनिफ्रायनो आरो खोनाबायना आदामोन आंनि फिसायखौ जेबो दा खालाम नङाबा आं थांना थानो हानाय नङा आंनि फिसायनि अनगा मा फिसाय आं दाखाना आरो सोर फिसाय बेलाय नाय आदामोन नोंसोर जेराव लिंहरो आं थांगोन दे नाथाय आंनि फिसायखौ जेबो दा खालाम जोंखौ जुदा दा खालामना आदामोन नोंसोर जा बुंदों बेखौनो खालामगोन आङो साबैसोथो गोसोथोनाय दंलै नालाय गोसोथोनायाथ' थिगैनोमोन ओमफ्राय आरो सोर फिसाय बेलाय दे अब्ला नोंसोर आंनो एड्रेसखौ हरना दोनबानो जाबाय आं थांगोन दे मा आं आंनि फिसायजों खेबसे रायलायनो हागोन ना आदामोन आं जोबोद रायलायनो गोसो जादों बा जुदि फिसाय सासे थाबावनायगोनथ' आंजों एरा आरोना दिनैसो मोनथिदों आं नोंनि आसलि मतलबखौ मायो आदा प्लिज ना खेबसेल' रायलायहोना नै माथो जावैसोआलाय बिथिं फैदोंमोनलाय माथो ओमफ्राय माथो
आं एसे बेस्थ' दंलै मानोबा हराव रायलायनो बेसे डिस्टार्ब जायो मोनथिया नामा नोङो दे जागोन दे आरे बाबा नोंजों बेबायदि रायलायबाय थानो बोरै हानो देनां हाबाब आंनि फिसाजोआथ' उन्दुदोंसो अब्लालाय सोरजोंथो फन रायलायखुमाबाय थाखो बेलाय ना आंनि फिसाजोखौसो डाबल गेम गेलेनो नागिरदों नामासै बेलाय र'हाय खाथियाव मोजां खोनासंनि आङो मामोन ओमफ्रायलाय सोरबा मोनथियोबा मा जागोन देनाय बिदि हरबाय थानो हाना एसे बेस्थ' होनदोंलै आङो दोनथ'नाय बेफोरबायदि हर गेजेराव फन रायलायखुमानाय बिदि बाहेरायाव फैनानै सोरथो जानो आरो गोसथोनाय सिख्लायानो जाखागोन बे सोरबा जावैसो नोंखौथ' आं बेफोरबायदि चान्स लाहोआहाय नोंखौ चान्स लाहोआथ' आङो गाबोन मोनसे जायगायाव थांनांगौ आंहा दे होमबा दोनथ' गाबोन न' दे जागोन ओमफ्राय टाइमाबा खैथासोआव अ दे आं टाइमावनो सहैगोन बेवहाय दे आरो होमबालाय आंबो गाबोन टाइमावनो थांगोन आंबोथ' लोगो हमहैनो ना आंनि फिसाजोखौ गारनानै लोगो हमहैनो आसोरखौ लोगो हमनायनि बाथ्रा बुंखो बेलाय जागोन दे अब्लालाय आंबो नोंनि उन उन थांफागोन जावैसो हाबाब आदासो मोजां जाहांदोंमोनलायो सोमोन्दोफोरा हा जावैसो नालाय माथो आखल जाबावखो बेलाय दासो संसारा मोजां लाइनाव फैहांदोंमोनलायो हा माथो लाइन लानो नागिरबावखो जावैसोआलाय हा सोरबा गोसोनाय सिख्लासो दंबावो नामाहाय बेनालाय हा माथो बेबायदि हर गेजेराव रायलायखुमानाय जाखोसै दे सिगां जे जानानै थांबाय बेखौथ' आं गोसोआव लाबाय थाला आरो दा आं बेफोरबायदि लाइन लाहोआहाय जावैसोखौ एसे मोजाङैनो थाल लागोन आङो आथ' सोरबा दङ ना मायो ना गोसथोनायफोर दंमारो ना मायो मोजाङैनो खेल लागोन आङो अबसे दानि जुग बारा बिसास गैलायनाङाहाय हाबा जानायबाबो आजिखालि माथो सानै साथाम लामारोबो हाबाब जावैसो आंनि आइ सनायालाय माथो जानांगौ जाखो नों बेफोरबायदि लाइन लाहांदोंबा ना जुरियानोसो खिन्थानोसै नामासै खिन्थाबाथ' खम रागा जागोन आइयाबो आयै मा सोरजोंथो रायलायबाय थाखो नोंलाय उन्दुदो ओइ आइ गलमाल जानानै दंहाय गलमाल माथो जादों आयै ओमफ्रायो जानानैथ'हाय आइ बे नोंगुमैया दासो सोरजोंबा फन रायलायनाय खोनादों आङो गुमैया फन रायलायदों ओं आइ ओं आथ' बेबो बै बाहेरायाव थांखुमालायनानैसो रायलायबावदों अह आयै हा सोरबा सिनायनाय लोगोफोर हरदों खोमा माथो बेयावलाय नोंनिबा फन रायलायनो मोना जाहैबाय आरो गुमैया बे हरनि समावलाय सोर लोगो बेलाय आरो एथ' नांथारगौबा हरावलाय माथो हरनांगौ आरो बेबायदि बाहेरायाव थांखुमानानै रायलायगौमोन सोरबा आं बारा थिग मोनलाय लाङा बेफोरबायदिखौ ना नोंगुमैनालाय सोरबा गोसथोनायसो दंबावो नामासै हा थोद आयै बिदि जायो नामा सोरबा जायोहाय आइ दानि जुगाव नुवा होमबा नोङो जाथारियासो जाना होयो बिदि नङालै आयै गुमैनालाय सोर थालाबायनांगौ जाखोसै माथो लोगो हमनायनि बाथ्रासो दंबावलायदों आइ र' आंबो नोजोर होगोन जावैसोखौ मा सानो आयै नोंबो दे उन्दुदो मोनाबायना गाबोन रायलायनोसै उन्दुनायनि निनखानो खारजोबलाय लांबाय आंनिया दाथ' आरो बेखौनो सानफ्लांबाय थासिगोन आङो मा जाबावगोन आंनि फिसाजोनि जिउआ मा सानो सानबाय थाथ'दो होमबा आयै आं बिराद उन्दुनो ओंखारबाय हाबाब नोंहा उन्दुनायखौसो नाजादों ओरै नोंबोनि जिउआ नायगोन माबायदि मा जालांखो आयै हा आंनि फिसानि जिउआलाय माथो जाबावनांगौ जावैसोना गोसथोनाय दङबालाय हा बोरै बेलाय बहा थांखो मानसिया ओं आं नै बाहेरायाव फैबायमोन बेवहाय रायलायनो हासिगोन गैया रावबो खाथियाव गैया उन्दुजोब्बायमोन हाबाब लाजिनोबो रोंला नामाहाय बे बोरायालाय हा सोरजोंथो फन रायलायखुमाबाय थाखो बेलाय दे बुंदोल' मा खोथामोनबा दे जागोन दे खिन्थाया आङो बुंनाय देनाय हाबाब हर गेजेराव बेफोरबायदि फन रायलायनाय माने ना सोरबा गोसथोनायसो दं नामासै बेनालाय र'हाय मा रायलाय खोनासंखुमानि आङो ओं आफा जालायानोथ' जि जारला जाबाय दिनै अब्लानाथ' माथो खालामबावनांगौबा दायो खालामनानैथ' आफा आं साननायालाय माबा मोनसे सानदोंमोन आरो माबा आइनो दा खिन्थाथ'सै नामा जेबो आफा नङाबा आइया जि दुखु जागोन ना टेनसन जालाबायगोन ओरैनो जागोन दे बेनो खिन्थाथ' जाखायाबो नङाबा एसे एसेयावनो ओरैनो अ आच्छा आंखौ लाखुमानो सानदों नोङो बोराय ओमफ्राय लिंहरनायालाय मा जायगायावथो लिंहरनायमोनबा लिंहरनाय आफा मोनसे एड्रेस हरदों बिसोरो बेवहायनो थांनांगौ होननानै बुंदोंमोन ओमफ्राय नोङो मोजाङै रायलायहरदों बिसोरजों मा बुंहरदों बिसोरो ओं आफा रायलायखाबायमोन आङो आरो फैसा दाबिदों बिसोरो फैसाखौ हैनो खिन्थादों गाबोनहाय लिंहरदों आरो ना
अ दे ओमफ्राय खैथासोआवबा लिंहरदों थांगोन दे आंबो आफा लिंहरनाय टाइमाथ' गावसोर गाबोन फन हरफिनबावगोन होनदोंमोन खैथासोआवबो लिंहरो थांनोसै आदसा बहाबा थांनोसो प्लेनिं खालामदों बहा थांनो आरो लोगो हमैनोथ' सानाखै दासो सेंग्रा गोरलै नंखोना माखो बेलाय गावखौनो गाव हो बेफोरबायदि फन हरनानै लोगो हमखुमालायनो हो हर गेजेर माने बेफोरबायदि फन रायलायनो सोरबा नांथारगौआव हरनायबाबोथ' बिदि सिरि सिरि रायलायखोमानाय नङामोन मानोथो बाहेरायाव फैनानै रायलायनांगौ जाखो बेहालाय अ सोरबा रं नाम्बार सिख्लाथ' नङा बाय एसे मोजां खोनासंबाव नोङो बिदिबा गाबोन लोगो हमनोसै ना आफा आरोथ' जोङो एसे सिरि सिरि आन्दो थाखोमानांगोन आरोथ' इमिन जायगायाव आं थांगोन नालाय नोंसोरो एसे आन्दोआव थादो दे अब्लालाय जागोन दे बाखि गाबोन रायलायनोसै मायाव लोगो हमनांगौ माब्ला खैथासोआव थांनांगौ दे अब्ला आफा दोनथ'नोसै ओं आरो दा नै सासेयाबो दा सिरि मोनबाय बायोबा सोरजों रायलायदों मादों माबा माबि सोंनाया जालायगोन आच्छा मिथिनो सिरि मोननो मिथिगासिनो आङो मिथिगासिनो दे लाखिबाय आङो दोनथ'बाय आरो जोंबो एसे साबधान थानांगोन बिसोर मोनथिबायोबा नङाबा जारला जागोन ना आफा बेनोथ' बिसासबो गैयाना आरो बरसाया जेला बिसिनि आखायावनो दङबालाय आरोथ' जोङो पुलिसनो खिन्थाखानायानो मोजां जागोन बायदि मोनदों आङो औ बेखौथ' आं रायलायना दोनखानोसै मोजाङैनो ओं आरोथ' नोंनो खिन्थाखानायखौनो मोजां मोनदों आं आफा ओं खिन्थाखानायानो मोजां जादों दे आरोथ' जों बिदिबा जयैनो माबा मोनसे राहा लानांसिगोन दे जागोन आफा माबा मोनसे जागोन र' जेबो बांद्राय सिन्था जानांगौनि खोथा गैया आयु हाबाब एफा गोबाव सोरजों रायलायखो बे बोरायानोथ' फाक्का सोरबा गोसथोनाय सिख्ला दंहाय बेना नङाबाखि इमान गोबाव सोरजों रायलायो बेबो हर गेजेराव आरो न'आवबोलाय माथो नेटवर्कआनो नांखायो बाहेरायावलाय फैलायनांगौ माथो गोनांथि जाखो मा आखल जाखोहाय बे बोरायनालाय दासो बिहामजो मोनलायलायनानैनो जारलायाव गोलैबाय दाथ' मा खालामनायाबा मोजां जाबावगोन दाना जायखिजाया गाबोन थांनायनोसै दे मा जायो हजों थांबासो मिथिसिगोन दा बुरिया सिखारबा जालायथारगोन सोंनाया थांफिननोसै आं न' सिङाव आच्छा लोगो हमनायनिसो खोथा रायलायबावदों बाब आरे सारां माथो दाबो उन्दुदिया नोंलाय उन्दुनो ओंखाराबा उन्दुयो नामा मानसिया अ बेखौनो उन्दुबाय सानदोंमोन आङो दे आरो उन्दुदो माथो दाबाय थाबावखो मा नोंखौ नेदोंमोन आरोलै आङो मायो आंखो मानोबा साला रायलायना फैखांबायथ' सासे फिसायबावजों नै माथो सानखो सोरां मा सानोब्रा सानाखैथ' ओमफ्रायथ' माने जुरि हरथ'बायना सोरां गुड नाइट उन्दुद' गाबोन रायलायगोन ना गाबोनसो मोनसिगोन र' सोर फिसायबाय आरोबाव माबालै बिमा दिनै आंहा एसे बाहेरायाव थांनांगौ दङ अ फाक्का बे हिन्जावखौनो गोसथोनायखौ लोगो हमैनो नागिरदों बियो माबा एसे फैनायाव लेट जानोबो हागौ आङो ओंखामखौ जायाबाबो जासिगोन नामा ए हावबायथो थांनोसै ओंखाम जाफैलायो न'आव अरे बिमा एसे अफिसनि खामानि दङ बेहायनो थांनो आङो दा मिटिंफोर दङ नालाय लेट जानोबो हागौ मिटिं ना डेटिंहाय मा मिथिनो दे अब्लालाय हा थाङोबालाय थांबानो जाबाय लासिं सिं बोरायलायनानै लाजिला बियो लाजिनो रोंला आंहासो लाजिनानैनो गन्थंआनो जबाय आंनिया बहा थागोन बहा मागोनसो मोनलायलायबाय आङो लाजिनानैनो ओमफ्राय आं माथो सानबाय थाखो नोंलाय सना आइ लाभ इउ मा सानबाय थाखो जेबो नङाथ' दे होमबालाय थांनोसै आंबो नै दे दायो फन हरबानो जाबाय फनाथ' दिनै एसे बिजिना आङो माला हरनाय जायो र' दायो खेबसे हरगोन आं हरबा दे जागोन दे अब्लालाय ओमफ्राय जायगायालाय बहायथो थांगोन अफिसावनो ब्रा अबायथो थांनांगौ आंलाय अफिसाव खामानि नालाय अफिसाव थांगोन दे माबे जानानै थांदो दे होमबा थांबालाय दे उफाय गैया थाङाबाबो जायाना खामानि दङ खामानियाव थांगोन ना सोरखौबा लोगो हमहैगोन थांफागोन आंबो उन र' दिनै हले नागारथाराहाय आङो बोरायलायनानै दासो अबाव सेंग्रा गोरलै बायदि सिख्ला लोगो हमहैनो नागिरदों बियो र'हाय फिसाला सानैबो फैदोंलाय नंमारगौबा खोथाया जुदि सानैनोबो खिन्थागोन आङो मानोबा गोसोखौनो मोजां मोनथारासै आङो बरसाजोंबो रायलायनो मोनासै ना जुरियाथ' बुंदोंमोन जेबो सिन्था जानो नाङा होननानै नाथाय मारै सिन्था जाया जानांगौ दिनै बरसायादि माबोरै अबस्थायाव दङ सोर मिथिनो नुवा खोनायानो बरसानि खेबसेबो रावखौनो खोनानो मोनासै आङो नानि उन्दैखौसो सिन्था जाबाय थादोंमोन दिनै दाना बरसा नोंनो बेबायदि जाबायना
दानाथ' आंनो मिथिला नों बबेयाव दङ नाथाय नों सिन्था जानो नाङा गासैबो थिग जागोन आबा नोंनियाव मानो हारसिं थादों आङो ना नोंनि गुमैखौ गोसोखांदों अबाव थांदों गुमैया बेनोथ' नानि बबेयाव थांदों आं माबोरै मिथिबावनो देनाय नोंनो खिन्थालाङाखै नामा आं मिथिनाय मोनबाथ' नानि दानो थांसिगौमोन नों गुमैजों नाथाय मिथिया बबेयाव थांदोंबा आंनो खिन्थालाङाखै मानो खिन्थालाङाखै जोंबो थांगौमोन ना औथ' जोंबो थांगौमोनथ' आरो हारसिं थांबाय नों गुमैया जोंबो फैबा रायलायानो गुमैजों जोंखौ मा खिन्थायाखैबा जोंखौबो लांफायाखै नालाय फैबाथाय ना जों बुंगोन दे बेनोथ' आंबो ना बिराद गोसोखांदों दासिमबो रायलायनोबो मोनाखै देनाय फैगोनथ' नानि थाबैनो फैगोन आथ' नायल' एबार फैयोबाथाय नोंनो मेथाइबो लाबोखागोन बियो ओं मानो थाङा जानो दिनै बेरायनोबो थांगोन जोंहा बास नों गुमैयाल' फैथोंसै न'आव दे थांनाय नानि आबैजों थांथ' दे ओमफ्रायथ' ना नानि आं दायो बाहेरायाव दसे थांगोन दे नों न'आवनो थाबाय था दे आं मोनसे खामानियाव थांनांगौ दङ दे आंथ' लांफाजानायमोनबासो नोंखौबो लांफागौमोन आङो नाथायबा उन्दै गथ'खौनो बेयाव लांजायानो नों बेखायनो न'आव थाथ' दे नानिनाबो बिमा बिफाया नागिरदोंबा नानिखौ आं बायदिनो खम दुखु जाबाय बियो ना आंनो साननैसोआवनो बेसेबांबा बोरैबा मोनबाय गोसोखौ खेबसे स्राय थांना फैनोसैलै आङो आंथ' जेराव लिंहरदों एड्रेसखौथ' मोनखाबाय थांना फैनोसै आरो बरसाखौ लाना फैनोसै आया माथो बेगसो लाबोलायदों बेलाय बे मानसियानो खारफालांसो नागिरखो ना माखोलै आच्छा माने बै हौवा सासेजों खारफालांसै आरोना नोंनि साननायखौ जुरि जाहोथारा आं र' जुरि सोरां ओं माबे ओमफ्राय मानसियालाय बहा थांनो नागिरदों थांनायानोथ' सोरां एसे मोनसे फिसा खामानि दङ आंहा बेनोथ' ओमफ्राय जायगानि नामथ' थागोन ना खाथियावनो आरोलै ओमफ्राय माथो एथ' सिआइडि बायदि सोंबाय थाखो नोंलाय ओमफ्राय खिन्था आरोना माबायावसो थांनो नागिरदों आङो हाथायाव थांनो एसे खामानि दङ ओमफ्राय बेगावलाय मा लादों थाखा थफ्ला लादोंना आङो सोरां आरे बाबा दाख्लै लाबोनाय मोनसे गस्ला दंमोन आरोना बे देद्रायदोंमोन बेखौनो माबा हैफिननो आं सोलायहैफिननो दे होमबा थाथ' आं दायो थाब फैगोन बा जुरिबा नायगोन र' नोंखौबो आङो बहा थांगोन नायथारगोन आं हाजावैसोआलाय बहाबा थांनो ओंखारदों ना माथो माबा एसे खामानि दंमोनलै आयै बायहेराव आरोना आइ हा बहाथो थांनो नागिरदों एसे अफिसनि खामानिलै आयै ओं अफिसनि खामानियालाय जाखासिगोन बहाथो खिन्थानो आंनि फिसाजो खोमा गारनानै गुबुन सोरखौबा लोगो हमहैनो नागिरदों आं दायो फैगोन दे आयै दे खामानि दङबालाय माथो थांबानो जाबाय दे ओं आरो जुरियाबोथ' गैया नालाय बेबो बहाबा थाङोनो ओं माबा इमिनानिया लिंहरदोंमोननो बेहाय थांनो नागिरदों नामा बहायबा दे थांथों होमबा दे अब्लालाय जावैसो दे थाथ' होमबा आयै दिनैथ' नोंनि उन थांफाखागोन आं जुरि दिनैथ' जावैसो बहा थांनो थांफाखागोन आं र' उन थांफानि सोरखौ लोगो हमहैनो नागिरदों बहा थांनो नागिरदों थांफानि आङो र' नोंखुनजा थांगौ नै आं थानायाव आंनि फिसाजोनि संसारखौ आं बेफोरबायदि गावस्रा होआहाय आरो नै गारियालाय माथो बे माबाखौसो थेफाखौसो लिंहरनांसिगोनहाय आय' माथो दासिमबो सफैदिया आंखौ इमान सान्दुं गोसायाव लिंहरनानै माथो दाबो गुन्दानि महरखौनो नुवालै एफा लेजि गुन्दा खि जायोनालै अब्लाबो माथो खालामबावनो आरोलै नेयाबानो उफाय गैया बिसोरा बरसाया बिसिनि आखायाव दङ ना बरसाखौथ' जेरैखि जायाबाबो लांखागोन आङो बरसा आं फैखाबायना नों एख' सिन्था खालामनाङा नोंखौ नोंनि न'आव लांफिनगोन आङो आच्छा इमान गोबाव नेहरबाय आंखौथ' दानाबा साहा पानिखौसो लोङोबा ना लोङाबा
साला जायालै आंजों बेफोरबायदि बबावबा फैबाथाय साहा पानि लोंनो लुगैथारो जायखि दाखुफोरनि आदायानो जाया मानो आरोना ओहो मेडाम जी माथो सफैनानै दङलाय आयु माथो गुन्दायाबो बेफोरबायदिसो मा होननो सानदोंलै नोङो आरो मा मावबाय नामा नोंनि फिसाया जोंनि कब्जायावसो दं माथो मानसियालाय दुखु सिन्था गिनायानो गैयालाय नों बायदि लान्था थाख्लाखौलाय सोर गिबाय बायनोसै मा होनदों आदा बिदिबा नोंथांमोनानो ना आंनि फिसायखौ किडनेप खालामनाया आंनि बरसाखौ बहा दं आंनि फिसाया आदा खिन्थानाय आं जोबोद गिदों आदा माबोरै फोरमायबावनो दिनै माबोरै फोरमायबावनो आं आंनि गिनायखौ आंनि बरसाया खेबसेल' आंनि सेराव लाबोदो बेखौ आदा गोजोननाय थागोन नोंथांमोननिसिम बरसा नोंनि एमिया फैबाय नै नायनाय आं फैबाय बरसा बहा दं नोङो जागोन